गोमानानै थाङा आंनि मेगननिफ्राय नोंनि महर, नागारनानै थाङा आंनि गोरबोनिफ्राय नोंनि मोजां मोननाय। मोजां मोननाया जायोब्ला आयना बादि जा, मिनिनायाबो लोगोसे आरो गाबनायाबो लोगोसे। जाय नोंनि खुसियाव गावनि दुखुखौ बावलाङो, बैफोरबादि सुबुंनिस्राय बांसिन मोजां मोननाय नोंखौ गुबुना होनो हानाय नङा। बिनि अनगा सोरबा गुबुनखौ हास्थायनाया आंनि साननायाव गैया। बे गोसोआ बिनिनो, गावनि जायोमोनब्ला गुबुन जागौमोन। समायखौथ' जों सानैयानो लादोंमोन ना, नाथाय दा मावफुंनायनि फालाया खालि आंल' मानो? नों मिनिनायनि खोथा बुङो आं थांनानै दं, थारैनो बियो जोबोर गिदिर खोथा।